खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौरांनो जाहैबाय बिटिसि ओनसोलाव नेवसिदों बर' रावखौ। बिटिसिनि मावख'आवनो बर' रावखौ लिराखै। तामुलपुराव थानाय इन्टिग्रेटेड डिस्ट्रिक्ट कमिशनारनि साइनबर्डआव बर' रावखौ लिराखै। हादराव संग्रा गेसनि बेसेना गले गले बांदों। फिन आरोबाव संग्रा गेसनि बेसेना बांबाय। नखरारि संग्रा सिलिन्डारनि बेसेना 29 रां बांबावबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव फिन मोखाङाव सिलाइ दिन्थिनानै गाज्रि बुग्लिनाय जाथाय। मोखां खाथेनानै हरनि 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम जेरै हागौ गिख्रंथावै बुग्लिनाय एबा गाग्लोबनाय जाथाया जादों। खौरांनिफ्राय मिथिनाय बादिब्ला लांसुनिया दुथां बिजय हदयखौ 11 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय कामरुप जिल्ला बिजिरसालिया। मोजां मोननायखौ लानानै रायजोआव फिन बुथारनाय जाथाय। बिपुल मालिक मुंनि सासे सुबुङा गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों। 17 खेब गोबौ हाथियारजों सुग्लिनानै गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ बुथारदों दुथाङा। बेबायदि जाथाया मुलुगाव सोलिबाय थानायखौ मिथिनो मोनदों। पर्बतजरानि रङामाटी हाजोआव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। फिसायनि आखायाव मफिदा खातुनआ जिउ गोमाना लानांबाय। फिसाय हानिफ आलीआ हाग्राबारियाव लांनानै बुथारखुमायो मफिदा खातुनखौ। लामानि जाब्रबथायाव सानै लाइमोना जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सासेया जोबोर जोखोम जानो गोनां जादों। मटर साइकेलनि गोख्रैथिखौ सामलायनो हायैनि जाहोनाव गंसे ट्राकआव सौग्रावनानै बे जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव खासियाबारियाव सासे आइजोनि गोथै देहा मोनदों। दैमायाव गोजावनानै थानाय थासारियाव बोखांनो हायो। गोथै देहाखौ खासियाबारि गामिनि 50 बोसोर बैसोनि माइखु खृष्टु होननानै सिनायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।